हेलो लोगोफोर आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनानै लानाय जाबाय। आं दिनै बुंगोन जाहैबाय बिथां गबिन्द बसुमतारीखौ मोननैसो खोथा दं आरो बिश्वजित दैमारि बिथांखौबो बुंनांगौ दं आरो प्रमद बर' बिथांखौबो बुंनांगौ दं। जेखियानो जादोला आं बेखिनि खोथा बुंनायाव सिगाङावनो नोंथांमोनाव क्षमा बिग्रियो आरो बर' रायजो राजानाव आं क्षमा बिग्रियो। आरो नोंथांमोना जुदि आंनि बे भिडिअखौ नायनो मोजां मोनाखैब्ला आनसाबस्क्राइब खालामनानै दोन। खारन आं दिनै रायगोन गबिन्द बसुमतारी, बिश्वजित दैमारि, प्रमद बर' आरो राकेश ब्रह्म बिथांनियाव बिथांखौमोनखौ बुंगोन आरो लास्टावहाय फंनैसो फेरेंगा आरो सावरायग्रा बिथांमोनखौबो बुंगोन आं। खोथाया जाहैबाय भ्यालुलेस खोथा बुंदोंमोन सानसे समाव बिथांमोननि जाखिनि धरना होनाय भ्यालुलेस होनना बुंदोंमोन। सोरखौ बुंदोंमोन? जोंखौ बुंदोंमोन XNDP इउनाइटेड फरामखौ। जेब्ला अदालगुरियाव XNDP इउनाइटेड फरामा गबिन्द बसुमतारीनि एगेन्स्टआव धरना होदोंमोन, बे समाव बुंदोंमोन जे बिथांमोननि जाखिनि धरना होनाय भ्यालुलेस। नोंथाङा बुंदो हरिसिंगाथ' अदालगुरि थांनाय लामायावहाय हरिसिंगाथ' अदालगुरि लामा थांनाय लामा, बे लामाखौ नोंथाङा बानायनो होआखै आरो बानायाखै। नोंनि समस्ति UPPL गो बेक, BJP गो बेक मानो होनजाखो? बेखौ सोर होनदों? गबिन्द बिथाङा बुंनो हागोन ना हाया? बिथांखौ बुंदों जे सोर बुंदों? आसु अल आसाम स्टुडेन्ट इउनियन आफादा दिनै बिथांनि एगेन्स्टआव धरनानै होदों। दिनैहाय बिथाङा मानो बिथांमोनखौ मानो बुङाखै? धरना होनानै जेबो मुलाम्फा गैया दिनैनि दिनाव, बे खोथाखौ मानो बुङाखै? बिथांमोना जेसेबां धरना होदों बे भ्यालुलेस आरो बिथांमोनजों धरनाजों गाज्रिखौसो लाबोयो होननानै मानो बुंनो हायाखै? दिनै XNDPखौ दिनै बुंदोंमोन सानसे समाव धरना होनानै गाज्रिसो खालामो होननानै। नोंथाङा बुंदो दिनै नोंथांनि समस्तियावनो जादों। हरिसिंगाथ' अदालगुरि थांनाय लामाखौ नोंथाङा मानो बानायना होनो हायाखै? मा जाखो? बेजों लोगोसे UPPLनिनो बिराद थागत लिडार, थागत स्ट्रं यां लिडार, बिथाङा बर'नि जारिमिनखौ मिथिगोन ना मिथिया आंहा सन्देह दं। बिथां राकेश ब्रह्मनि सायावहाय बिथाङा हावा हावानो बारजों बारनो खोथा बुंलाबाय थायो। NDFB बिथाङा गबिन्द बसुमतारीनि जारिमिनखौ मिथिगोन ना मिथिया? नोंथाङा राकेश ब्रह्मआ दिनै बुंदोंमोन UPPLआ उन्नयन डेभेलपमेन्ट गासैनोबो दाखालि बहाबा 5,000 राननानै होदों। बै गैयैफोरनोबो होनाया मोजां। राकेश ब्रह्म नोंनि सरकारा दिनै मानो धरना होजादों? जों बर'आ धरना होयोमोनबा नों बुंगौमोन बुरबक अगियान बेफोरबायदि खोथा होनगौमोन। नाथाय नोङो दिनै आसुखौ मानो बुंनो हायाखै? बुंदो दिनैहाय नोंनि न' उसुङाव थानाय हारसाफोरजों दिनै मानो बुंजानो गोनां जादों? मानोथो दिनै गो बेक UPPL, गो बेक BJP मानो बिदि बुंजानो गोनां जादों? लाजियाखै राकेश ब्रह्म? नोंथांनि सरकारखौ दिनै नोंथाङा बुंदोंमोन जोंनि UPPL सरकारा माने मा होननानै बुंगोन बिदिखौ बिराद गोथार गोसोजों बिराद सैथोयै जों मावलांगोन होननानै बुंदोंमोन। बोरो बहा मा जाखो बेफोरो? हरिसिंगाथ' अदालगुरि नोंनि BTRआवहाय बे लामाया हाबनानै दं। बेखौ दिनै नोंनि सरकारा बानायनो हायाखै। मानो बानायाखै? मानो अन्थाइ खाम्फाबो फाउन्डेसनबो एसे खालामनानै दोनहैयाखै बेफोराव? बे लामाखौ जों UPPLआ बानायगोन होननानै। राकेश ब्रह्म दिनै नों आंनि बेखिनि खोथा बुंनो गाज्रि मोननोब्ला लाब गैया। नोंथाङा बर'नि जारिमिनखौ जेबो मिथिया। नों सासे एक नाम्बार मा होननानै बुंगोन? नों एक नाम्बार सासे कन्ट्रेक्टारमोन। ओंखायनो नोङो बर'नि जारिमिनखौ नों जेबो मिथिया। जाय आफादा दिनै नांनानै फैनाय, जाय आफादा दिनै सोमावसारनानै फैनाय, बेफोरनि फारसे नों जेबो मिथिया। अगियान बेफोरनि फारसे नोङो खर'आव जेबो गैया। नोङो अनलि मिथिगौ थाखा फैसाल' मिथिगौ। नों बिनि अनगायै जेबो सिनाया नोङो। मिथिबाय?
नों सोर साबेसे बर' रायजो राजाखौ नों एक नाम्बार कन्ट्रेक्टर जानाय समाव सोर साबेसे बर' रायजो राजाखौ नों अनसुंथाइ होदों बुं बेनि खोथाखौ बुं आरो मोनबेसे गामिखौ नोङो जेब्ला इलेक्शन गेलेयो समाव सोर साबेसे बर' गैयि न'खरखौ नोङो एडमिशन खालामना होफेरदों कयजन मानसिखौ नों एडमिशन खालामफेरनानै होदों सोर मानसिखौ नोङो राकेश ब्रह्मआ बुं राकेश ब्रह्मआ आं उमुक गामिनि मानसिखौ दिनै देहा नायहोनो थाखाय फैसा हरदों आं बै समावहाय आं कन्ट्रेक्टर जानाय समाव बे खोथाखौ बुं हायोब्ला आरो नोङो एडमिशन गथ' जाय न'खरा गैया बेफोर न'खरखौ एडमिशन खालामदों होननानै बुं आं जेब्ला MCLA जायाखै बे समाव बे खोथाखौ रोखायै बुं नोंनाव एक नाम्बाराव नोङो बर' हारिनि सिन्था साननाय हनाय जेबो गैया ओरैनो खुगायाव जा फैयो बेखौनो नांला बंसा खोथा बुंलाबोयो सिन्था खालामनानै बुं नोंथांखौ बर' रायजो राजाया मोजां लिडार थाखा फैसा गोनां होननानै नोंथांखौ देरहाहोहरदों मोनथिबाय नोंथाङा समायखिरा लादों ओंखायनो नोंथाङा मोजाङै खोथाखौ बुं मानोथो दिनै हरिसिंगानिफ्राय उदालगुरिसिम थांनाय लामानि थाखायनो नोङो खामानि मावैनि थाखायनो मानो धरना होजाखो लाजियाखै प्रमद बर' माबा राकेश ब्रह्म आरो गबिन्द बसुमतारी इन दि XNDP इउनाइटेड फरामखौ बिराद लेथ्रा बुंदोंमोन दिनै बुंदो साननैसो सिगाङाव आसुआ दिनै नोंथांमोनखौ धरना होदों बुंदो नों सोरबाया गाज्रि मोनदोंबा आंनि चेनेलखौ आनसाबस्क्राइब खालामखा आं बेखौ बारे बार बुङो थ' जिखियानो जादोला बिथांमोननि खोथाया थांगौलायलायबाय दाना फैदो BJP बिथां बिश्वजित दैमारी सार बिश्वजित दैमारी सारखौ आं सनमान होयो बिथाङा आबसुङाव थानाय समाव जाखिनि खामानि मावदों आं बेखौ सेलुट होगोन मानो होननानै बुङोब्ला बिथाङा आबसुनिफ्राय फैदोंबो जानो हागौ बा जिखियानो जादों बर' हारिनि थाखाय बै समाव बिथाङा आबसुनि जानानै गोबां खामानि मावदों आं बेखौ मिथिगौ किन्तु नोंथाङाबो बुंदोंमोन हिस्ट'रिनि खोथा नोंथाङा बुंदों थांदों खुन बहाबा मंगलियाननो तिब्बतनो थाइलेण्डनो खुन चाइनानो नोंथांमोना गिदिंजोब्बाय बुहुमखौ नोंथाङा गिदिंजोब्बाय नाथाय नोंथाङा उसुं गुदियाव थानाय फिसा कान्ट्रियाव नोंथाङा गिदिङाखै आं बेखौ बुंगोन आनखि नोंथाङा बांलादेश बायदियाव गिदिंफेराखै नेपालाव नोंथाङा गिदिंफेराखै भुटानाव गिदिङाखै म्यानमाराव नोंथाङा गिदिंफेराखै थाइलेण्डआवबो नोंथाङा बारा नलेज गैया आं बेखौ बुंगोन आं गुबुन कान्ट्रिनि खोथाखौ बारा बुंला खाथियाव नांजाबनाय जायहा दिनै बांलादेश बिश्वजित दैमारीनाव आं मोनसे कुइसन डाइरेक्ट कुइसनखा बिथाङा खारन आंनिख्रुइ गोरोंसिन बांलादेश बायदियाव नों आं रायलायग्रा बर' रायलायग्रा बबे डिस्ट्रिक्टआव दं बबे खनायाव दं खारन आं ओरै बर्डार सेर आप टु मेघालय एकदम खासि हिल्स बर्डार सेराव सोर ट्राइब मा ट्राइब दं कच दङ बिनि उनाव कचफोरबो दङ बिनि उनाव गार' दङ बिनि उनाव राभा माबाफोर दङ खासियाफोर दं मणिपुरिफोर दं ओमफ्राय ककबरकफोर दं आरो चाकमा दं ओमफ्राय मुरुंफोर दं गुबुन ट्राइब दं बर्डाराव दै ओमफ्राय ओरैहाय चिटागां हिल ट्रेक्सआव खागरासरियावहाय ककबरक दं होनबा जायखौ बुङो त्रिपुरी जोंनिनो दालाय ककबरक बिश्वजित दैमारीनाव आं कुइसन नोंथाङा बुङोमोन बांलादेशआवबो जोंनि बर' दङ गोबां बर' इन्टेलेक्सुयेलफ्राबो होनदों जोंनि बर'फ्रा बांलादेशआवबो दङ होननानै आनखि सोरबा मा होननानै बुङो फरायसा आफादनि लिडारफोराबो होनदों फरायसा आफादनि लिडारफोरा बांलादेशआव बबे खनायाव थांखो बे थाङोब्ला बर्डार एरियायाव गिदिं अनलि ढाकायाव गिदिंनानै जेबोला गैया ढाकायाव सोरखौ लोगो मोनगोन नोंनि लुङि गानग्रा बांलादेशि बांगालफोरखौल' लोगो मोनगोन खिन्थु बर्डाराव गिदिंना नायोब्ला नोंथांनि ट्राइबखौ लोगो मोनगोन बर्डारावल' थां बिश्वजितनाव आंनाव मोनसेल' कुइसन बबे डिस्ट्रिक्टआव बबे जायगायाव बबे खनायाव नों आं बायदि रायलायग्रा बर' दं नोंथाङा गोबां जायगाखौ बुंबाय थायो
बांलादेशआवबो बर' दं होननानै बुंबाय थानायखौ खोनानो मोनो आं सम सम। नाथाय आं दिनै नोंनाव कुइसन खालामदों, बबे खनायाव नों आं रायलायग्रा बायदि बर' दं बांलादेशआव? इन्टेलेक्सुवेलनि बर'नि इन्टेलेक्सुवेलफोराबो कमेन्ट खालाम, आरो बर'नि जेसेबां पलिटिसियान लिडारफोर दं नोंथांमोनाबो कमेन्ट खालाम, आरो बर' रायजो राजाफोर जेसेबां यां जेनेरेसन नोंथांमोनाबो कमेन्ट खालाम आंनावहाय, बांलादेशआव बबे खनायाव बर' दं? चिटागांआव हिल ट्रेक्सआवहाय ककबरक दं, बेखौ जानाय नङा। नों आं बायदि रायलायग्रा बर' रायलायग्रा बबे खनायाव दं बेखौ खोन्था, कमेन्ट खालाम। आं गोबां बोसोर थाना फैबाय, बावहाय नुफेराखै आरो लोगो मोनफेराखै बेफोरबायदि। ओरै कक्सबाजारजों बावहायथ' कक्सबाजारावथ' मा सोलियो? चिटागांआवथ' माथो सोलियो? सोरनि रावा रासिन सोलियो? बावहाय चाकमा रावा रासिन सोलियो बावहाय। नोंनि ककबरकआबो बारा सोलिया बावहाय। नोंनि बांलादेशि बांगाल रावाबो बारा सोलिया बावहाय। सोरबा बार्मिसफोरनि रावाबो सोलिया, सोरबा बमफोरनिबो, सोरबा मुरुंफोरनिबो रावा बारा सोलिया बावहाय। अनलि सोलियो चाकमा रावा रासिन सोलियो बावहाय। नोंनि त्रिपुरि, नोंनि बर'निफ्राय गावस्रानाय दालाय बेफोरबो सोलिया। थ' आं बिश्वजित दैमारि सारनाव आं बेखौल' कुइसन, बबे डिस्ट्रिक्टआव, बबे जायगायाव, बबे खनायाव नों आं बायदि बर' रायलायग्रा दं? आं नुदोंल' अनलि नैबे जोंनि खाथि कान्ट्रियाव नेपालावल'नो मेचे होननाय बर' मोनसे दङ ट्राइब, मेचे ट्राइब, जायखौ बुङो जों बर', बे बर'ल'खौनो नुनो मोनो आरोखि। खिन्थु बांलादेशआव गैया आंनि मथेब्ला, बेफोरबायदि आरोखि। थ' बेबो मोनसे कुइसन, बेबो मोनसे खोथा थांबाय। दाना फैबावदो प्रमद बर' नामाथ' बिदिनो माने प्रमद बर'खा, आरो टाइटेलाबो बर'खा, बिराद गिदिरखा। प्रमद बर'नाव आं मोनसे कुइसन, नोंथाङा दिनै बिटिआरखौ बिराद गिदिर माने बिराद माने जों जाय मानसिया जुदि जों बर'नि थाखाय मोजां खामानि मावा, बे मानसिखौ जों गोसो जायोबा ट्रान्सफारबो खालामनो हासै, जोंनि रिजनाव बेफोरबायदि पावारा दंसै होननानै बुंदों। प्रमद बर'नाव आं मोनसेल' कुइसन, दिनैहाय बिटिआर सोदोबखौ मा इमप्लिमेन्ट जायाखै नामा? आरो जाबायबा मालानिफ्राय जाखो? आरो मानो थाखाय माखासे अफिसियेलि लाइजामफोर फैयोब्ला बा अफिसियेलि लिरथारनो गोनां जायोब्ला मानो बिटिसि लिरनांगौ जायो? मानो बिटिआर लिरनो हाया? आंनि बे कुइसन प्रमद बर'निसिम। दिनै प्रमद बर'आ बर'नि आफाद सिनस्रि आबसुजों दिनै नांनानै फैबोनाय मोनसे लेभेलनिफ्राय फैनाय बिथाङा अनलि शिफ्ट जानो लुबैनानैसो बियो दिनैहाय बेखिनिखौ सोमावसारदों। आं बेखिनि खोथाखौ बुंगोन। बर' रायजो राजाफ्राबो बेखौल' मिथिगौ, अनलि शिफ्ट जानो थाखायसो बियो सोमावसारदों होननानै मिथिगौ। थ' आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला, बेखिनियावल' दोनगोन। आं जेसेबां आं दहाय मोननैसो कुइसन खालामदोंमोन बर' रायजो राजाफोर, आरो बिनि गेजेरावनो आं माबा मोनसे जुदि गाज्रि लेंगुवेज बाहायदोंब्ला आं क्षमा बियो। आं मोनसे लास्ट खोथा बुंबावनाय बिश्वजित दैमारि सारनिसिम, बांलादेशआव बबे खनायाव नों आं बायदि रायलायग्रा बर'फोर दङ, आरो इन्टेलेक्सुवेल बर'नि जेसेबां इन्टेलेक्सुवेलफोर दं, जेसेबां गियानि गुनि लिडारफोर दं, बिथांमोनावबो कुइसन खालामदों। बांलादेश बायदियाव जोंनि इन्टेलेक्सुवेलफोर कयेकजना बुङो, आरो कयेकजन बिराद जातीय संगठन माने माहारियारि आफादाव थाग्रा लिडारफोरा, मुरब्बिफोरा बुङो बांलादेशआवबो जों बर'आ दं। नोंथांमोना कमेन्ट खालाम, बबे जायगायाव दङ? नोंथांमोननाव बेखिनि खोथा सोंनायनि थाखाय आं क्षमा बियो। नोंथांमोना जुदि सासे जुनियर गथ'जों आं बेफोरबायदि कुइसन खालामजानो बेलाय सोर? बे खोथाया बहुतनावनो सोंलु जायो। नाथाय जोंबो बे जाखिनि रोंनाय, जाखिनि मोनबोनाय, बेखिनिखौ
नोंथांमोनाव सोंलु खालामनो हानायनि मोन्थाया जोंहाबो दं। जाखिनि इन्टेलेक्सुवेलफोर नोंथांमोनाव आं क्षमा बियो, नोंथांमोनाव आं बेखिनि कुइसन खालामनो नाङामोन। बबे खन्दआव, बबे जायगायाव, बबे डिस्ट्रिक्टआव, बबे खनायाव बर'फोर दं बांलादेशआव नों आंफोरबायदि रायलायग्रा? साहित्य सभानि लिडारफोरनावबो आं कुइसन खालामदों, बबे खनायाव बर'फोर दङ, आं बेखिनि कुइसनखौ खालामदों। थ' बर' साहित्य सभानि लिडारफोरा गाज्रि मोननानै लाब गैया, नोंथांमोनाव क्षमा बियो। नोंथांमोना जुदि बुंनो हायोब्ला नोंथांमोनखौ आं सेलुट होगोन। आरो बांलादेशआव आंनि नुनायाव मोनसेबो खनायाव आं बर' रायलायग्रा मानसिखौ लोगो मोनफेराखै आङो। आं सानसे साननै थानानै फैयाखै। नोंथांमोना थाहैनो हागौ सप्ता खनसे बा मास मोनसेनि थाखाय भिजा बानायनानै थांनानै गिदिंना फैदों। मास मोनसेयाव नोंथांमोना मोनथिजोबनाय नङा। थ' ओंखायनो नोंथांमोना जुदि बहाबा बांलादेशआव नुदोंब्ला कमेन्ट खालाम, खोन्था, अब्लाना आं बै जायगायाव हाजिर जाहैगोन आरो बावहाय थांनानै आं भिडिअ खालामहैगोन। आं इउटिउबखौ बावहाय भिडिअ खालामहैगोन। आं बेखिनि खोथाखौ आं रायजो राजानाव खोथाखौ होनानै दोनबाय। आं जेरैखि जायाबाबो आङो बर्डारखौ आं बारगोन, बे आरोखि। थ' जेखियानो जादोला गोबाव भिडिअ खालामबाय, आं जाखिनि कुइसन खालामबाय, सोंनांगौखौ सोंबाय आरो सोंनाङिफोरखौबो सोंफ्लांबाय बर' रायजो राजा, बर'नि लिडारफोरनावहाय। थ' बावहाय जुदि माबा मोनसे गोरोन्थि जादोंब्ला इन्टेलेक्सुवेल होन, बर'नि लिडारफोर होन, बर'नि बायदिसिना आरो समस्त बर' रायजो राजानाव आं मोनसेल' क्षमा बियो जे आं माने जाखिनि माबा मोनसे गोरोन्थि खालामदोंब्ला क्षमा बियो। थ' भिडिअआ बेसेबांल'खासै, बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। जय बर' हारिनि।